बिजाबनि बेलायाव मोनसे गोरोन्थिब्लाबो गनायना लाजाया बुंदों मन्त्रि उरखाव ब्रह्मआ। पाटगावनि रानी कालाइस्रि फोथाराव खुंफुं जानाय बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुम्माया दिनै जोबथा सान। मेहेरगोनां गेवलां मेलनि गेजेरजों बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुम्माया दिनै थुंगेगोन। दिनैनि गेवलां मेलखौनो बाहागो लानानै बेखेवनानै होगोन आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया। बेबायदिनो दिनैनि जोबथा सानाव मन्त्रि उरखाव ब्रह्मखौबो फुंबिलिनिफ्रायनो बाहागो लानानै गेवलां मेलनि लाहार फाहार जानायखौ नुनो मोन्दों। लाहार फाहार जानायजों लोगोसेयैनो बर' थुनलाइ आफादाव गोदानै बिबान मोननाय आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि आरो गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिखौ मन्त्रि उरखाव ब्रह्मआ बरायो। लोगोसेयैनो बर' बिजोंनि बिजाबफोराव गोरोन्थि सोदोब सुजुनायनि सायाव खौरांगिरिनि सिगाङाव गुवारै खेंफोरथि होयो मन्त्रि उरखाव ब्रह्म बिथाङा। 62थि जि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा पाटगावनि कालाइस्रि फोथाराव दिनै जानानै थांबाय। 23 तारिखनिफ्राय लानानै दिनै जोबगोन। गोदान आफाद दाबाय। बे जथुम्मायाव नुनो मोनदों खुब गुबुन गुबुन एजेन्डा इसेबां गैसोआ। जिहेतु गोदान बडि दानायनि 23 तारिखआव एक्चुअलि जिल्लानि जादों। 24निफ्रायसो सेन्ट्रेलनिया जादों। आरो बाहाय गोदान आफाद दाबाय। जायखिजाया दैदेनगिरिया बर' थुनलाइ आफादनि जिखिनि मान बे बहुत गोजौआव थांनानै दं दा। बर' राव हारिमु बर' थुनलाइखौ दिनैहाय स्टाडि खालामनो थाखाय बुहुमनि गुबुन गुबुन हादोरफोरनिफ्राय स्कलारफ्रा फैयो। दिनैबो फैगोन हयतोबा। गाबोन नलेज फेस्टिभेल जागोन। बड'लेण्ड नलेज फेस्टिभेल दा बाहायबो गोबां स्कलार फैगोन। दा बर' थुनलाइ आफादा ओरैबायदि मोनसे दैदेननांगौनि बा नेतृत्व होनांगौनि सम फैदों जे जों खालि स्कुलनि जेंना मास्टारनि जेंना बिजाबनि जेंनायावनो जोङो कनफाइन जानो नांला दा। हारिखौ मोनसे सिन्थानि फोथाराव दैदेननो हानाय आफाद जानांगौनि गोनांथि जाबाय। कारण जोंनो गोदान सिन्था नांगौ। मुलुगा बबे सिन्थाजों खारगासिनो दङ। गुबुन गुबुन हारिया बबे सिन्थाजों आवगायगासिनो दङ। थुनलाइनि फोथाराव जोंनो गोदान सिन्थानि गोनांथि दङ। समाजनि खेथ्रआव जोंनो गोदान सिन्थानि गोनांथि दङ। दा सिन्थानि दैदेनगिरि जानांगौ दा। आरो बिनि दैदेनगिरिफ्राबो ओंखायनो बे आफादनि दैदेनगिरिफ्राबो मोनफा मोनफा सिन्थाखौ दैदेननो हानाय मानसि जानांगौनि गोनांथि दङ। आफाद हिसाबै जिखिनि मावनांगौ दङ जाखिनि बिबान राव थुनलाइ लाखिनांगौनि बेलायाव बेथ' जों मावबाय थागोन। खारन बेहा मोनसे सिस्टेम जाबाय। जे जों मारै मावनांगौ बे अलरेडि मोनसे सिस्टेमाव इस्टाब्लिश जाबाय। बेखौ बयबो मावगोन। खिन्थु सासे दैदेनगिरिया मोनसे सिन्थाखौ दैदेननांगौआ सिन्थानि नेतृत्व होनांगौआ मोनसे थिंकिंखौ लिडारशिप होनांगौआ बयनिबो खामानि नङा। आरो आं आसा खालामो गोदान आफादा बेखौ दैदेनलांगोन। आरो बेबायदियैनो गोदान सिन्थाजों जोंखौ आवगायलाङो। बे मन्थ्रिया दिनै बेखौ बेखेवनो फैगोन दसे समनि थाखाय। आरो बिथाङा फैदों जेला माबा मोनसेथ' होलांगोन आं बेखौ बुंनो हाया दा। मा बुंनायाबो थिग नङा। आरो दा जिहेतु गाबोन नलेज फेस्टिभेल जागोन। बांलादेशनि जे नबेल बान्था मोननाय जि महम्मद इउनुस खान बे फैगोन। आरो गोबां देश बिदेशनि सुइडेननि भुटाननिफ्राय गोबां मानसिफोर फैनानै दं। मैयाबो लोगो मोन्दों। बेयावबो नुजाफैगोन। दा बिदियैनो जोंनि राव थुनलाइखौ मुलुग दरबाराव लांनांगौनि माखासे पदक्षेपफोरखौ जोङो दा लालांबाय थानांगौ जानानै दं। थुनलाइ आफाद बर' थुनलाइ आफादा दिनै मोनसे बर' राव थुनलाइनिल' आफाद जानानै थायालासेनो खाथि खालायाव थानाय फिसा फिसा जाथि गस्थिनि राव थुनलाइफोरखौबो फोथांनायनि खामानि मावनांगौनि गोनांथि जाबाय। खारन बिनि गोहोमा जोबोद गोबां। ओंखायनो जों मोनसे सिमायाव गावखौ खानानै दोननो नाङा। आरो गिबि मन्थ्रिया दिनै फैनानै मा बुंलाङो बेखौ जों खोनागोनानो। नाथाय गिबि मन्थ्रिजों आङो जेब्लायबो राव थुनलाइनि जेंनाफोरखौ लानानै कलेजनि जेंना लानानै हाइस्कुलनि टिचारफोरनि प्रभिन्सियेलाइजेसननि जेंना लानानै जेब्लानो सुजुग मोन्दों रायज्लायबाय थादों। आरो बर' थुनलाइ आफाद एबसु आरो जे गिबि मन्थ्रि बिथांनि गेजेराव सावरायनायबो आंनो सम सम इनिसियेटिभ लानानै सावरायनायखौबो खालामबाय थादों। दा हानायमानियाव जोङो जोंनि दानि गभर्नमेन्टआ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जोंनि जि जनजातिफोर बा गोदोसोनाय थागिबि हारिफोरनि राव हारिमु बेखौ खुनु प्रकाराव जाहाथे थैनानै थाङा बा लोरबां जाया बेनि थाखाय जों खामानि मावलांबाय थादों। उदालगुरियाव जे दाखायनि मुङाव एनकाउन्टार जादों जे न'खरनि सुबुंफोरा फैनाय जेंनाफोर आं बेखौ मिथिया। न'खरनिफ्राय दिनै आङो माबा मोनसे अभियोग लाबोनायखौ खोनादों कमप्लेनखौ। आरो दाखाथिजों केसजों मोनसे सोमोन्दो लानानै बे निउसआ ओंखारबोबाय थादों। आरो
जुदि दा बिसिया जुदि बिसिनि बिथिंनिफ्राय बा न'खरनि बिथिंनिफ्राय जे अभियोग लाबोदों बिथांमोनहा बे ओनसोलनि मानसिफ्रा एसे रिटेन आकाराव बे अभियोगफोरखौ होदोंब्ला बेनि सायाव निस्सय तदन्त जागोन बेखौ बर' थुनलाइ आफादाव मोनसे कमिटि अलरेडि दङ मोनसे आं बे बिथांमोनखौ नायगोन होननानै आं सानो टेक्सट बुक प्रडाक्सनजों बर' थुनलाइ आफादा बिनि सायाव मोजां खामानि लांफिनबानो जाबाय खिन्थु दुखु गोनाङा बाथ्राया मा जादों दा जोङो 63निफ्राय मिडियाम अफ इन्सट्राक्सन आरो बियो फैयै मानो जादों दिनैहाय माने 60 बोसोरनि बारबाय 60 बोसोरनि बारबाय आरो बे रिटेन लेंगुवेज फर्माव दङ दिनैबो जोंनि राइटारफोर आरो बेखौ सेबखांसालियाव सेबखांनाय समाव ओरैबायदि जों सिनसियार नङा दाबो जेरै दा इंलिसनि माखासे टेक्सट बुकफोरखौ फरायोबा जोङो 300 पेजनि बुकावबो जोङो खुनु एरर नुनो मोना मिस्टेक नुनो मोना जोंनि बिजाबफ्राव दाबो मिस्टेकफ्रा थायो बे जोंनिनो एसे लोरबांथि दङ प्रेसखौथ' नों मा बुंनो बिसोरथ' जेरै जों बानायना होदों ओरै दङ जोंनाव दा मोनसे हुदा दङ एफा एनै भुला थाखायो होननाय मोनसे जों भुलखौ मानिनानै लायो आरोखि बा टेक्सट बुकआव माने जोङो खुनु खारनाव नट इभेन ए सिंगोल मिस्टेक बेखौ जों एक्सेप्ट खालामनो हाया